दिनै जों बेवहाय रुंसारि कनकलाल स्वर्गियारि आदानि 9थि थैनाय सानखौ फालिदों बे खैराबारिनि रंगमन्च फोथारावहाय। जों बोसोरफ्रोमबो बिथांनि थैनाय सानखौ दाब दाब जायगायाव फालिबोबाय थादों। सिमोनबो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव फालिदोंमोन। बे फालिनायनि ओंथिया मेनलि बिथांनि जा ओंथि बहरा मेथाइफोर हारिखौ लानानै बा जिबादि सोरजिनाय बेफोरखौहाय जोंनि लाइमोन गोहोनि गेजेराव फोसावनाय आरो बिथांनि जि हारिमु सिबिनाय बे सिबिनायखौ जाहाथे जोंनि दानि लाइमोनफ्रा मिन्थियो आरो बेबादिनो जाहाथे जानो हायो सोलोंलाङो बेनि थाखाय जोङो फोसावनो नाजायो। कनकलाल स्वर्गियारि होनोब्ला जोङो गोदोनि दानि एकदम यां जेनेरेसना हयथ' गोबाङा बा खायफाया मिथिनाय नङा, खिन्थु जों जिखिनिया मिन्थियो बिथांनि मेथाइ खन्नायानो होन बिथांनि मेथाइनि बाथ्राफोरानो होन जों बयबो मिन्थियो, बयनिबो गोसोआव नांनो हानाय हारि फोजाखांनायानो होन बा मिथिंगाफोरखौ लानानै खन्नायानो होन इउनिक टिउन इउनिक लिरिक्स आरो इउनिक प्रेजेन्टेसन बेखौ जों बयबो मिन्थियो। आरो बिथाङानो बर' गोदान मेथाइनि पायनियार। गुवाहाटि अल इन्डिया रेडिअ'हाय मडार्न सं एबा गोदान मेथाइ खनगिरि हिसाबै जों बिथांखौ मिथियो। बिथांखौ जोङो हरखाब खोमानो लानो गोनां जानाया बर' हारिनि थाखाय गेदेर खहा, स्पेसियेलि बर' हारिनि हारिमुनि फोथाराव। दिनैनि बे गोथार सानाव आं बिथांनि जिउमानि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबो आरो जोंनि दावगाबोनाय यां जेनेरेसना जाहाथे जेब्लाबो थुलुंगा होथाव, जेब्लाबो थावरिनो हाथावथाव, जेब्लाबो बाख्नायथाव आरो बर' हारिमुआवहाय गोहोम खोख्लैथाव हारिमु सिबिलांनो थाखाय थुलुंगा मोनगोन कनकलाल स्वर्गियारि बिथांनिफ्राय होननानै आसा खालामो। आरो यां जेनेरेसनाबो जाहाथे हारिमुखौ सिबिनायाव एसे गोथौहै लायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायो। जोंहा दिनै बेयावहाय नर्मेलि जोङो जेराव खुङो बेयावहाय कनकलाल स्वर्गियारि बिथांनि मेथाइफोरनि सायाव कम्पिटिसन एबा बादायलायनाय खुङो, जाहाथे जोंनि यां जेनेरेसन एबा लाइमोनफ्रा बिथांनि मेथाइखौ बुरखाङो, खोनासङो, प्रेक्टिस खालामो, खनो आरो कम्पिटिसनाव बाहागो लायो। आरो बेबायदिहायनो बिथांनि मेथाइनि सायाव सरसा जाबाय थागोन, रोंगोन, मिन्थिगोन। नाथाय देग्लाय जों बयबो मिथिनाय बादिहाय भारत हादरनि आगुनि गाहाय मन्त्रि डक्टर मनमोहन सिं बिथांनि रुंसारि जानायाव बेफोरबादि खन्नाय दामनायफोरखौ बन्द' लाखिबाय। जिहेथु सातदिनिया दुखु फोरमायनाय फोसावदों सोरखारनिफ्राय। खालि जोङो देग्लायहाय सावगारि बोनाय कम्पिटिसनखौल' लाखिबाय, बे जालांबाय। आरो बेनि उनाव दा प्राइज डिस्ट्रिबिउसन आरो लोगोसे फिसाहै ओरैनो रायजोनि मेल खुंनाय जाबाय। बेखिनिजोंनो देग्लायनि जि फालिनाय बेखौ फोजोबनाय जासिगोन।